लोगोफोर दिनै नोंथांमोननो इम्पर्टेन्ट आरो इनफरमेटिभ भिडिअ लानानै फैदों ओरैबायदि इम्पर्टेन्ट बियो ओरैनो सरासनस्रा मानसिफोरनि थाखाय बे इम्पर्टेन्ट आरो जायफोरा आनजाद लिरो कम्पिटिटिभ एग्जाम लिरो स्टेट लेभेलानो जा नेशनेल लेभेलानो जा बा जायखिजाया कम्पिटिटिभ एग्जामानो जा जेरै नोंथाङा प्रिपेरेसन खालामबाय थादोंब्ला बेयो कारेन्ट एफेयार्सनि थाखाय मस्ट इम्पर्टेन्ट सो बे भिडिअ जाबाय गोबां मानसिफोरा आंखौ कमेन्ट बक्सआव लिरहरदों आरो डिमान्ड खालामहरबाय थादों इजराइल आरो पेलेस्टाइननि दावहानि सोमोन्दै भिडिअ बानायनो थाखाय सो नैबे भिडिअआ एकदम कम्प्रिहेन्सिभ आरो एकदम डिटेल्स थख गोरलै रावजों बुजायगोन आंनि भिडिअखौ नायनायनि उनाव नोंथाङा बुजि मोनगोन इजराइल आरो पेलेस्टाइनाव मानो दावहा जादों सो बेनि आसोल बाथ्राफोरखौ नोंथांमोनखौ बुंनो नाजागोन ओके सो अब्लाथ' जों कम्पिउटारनि स्क्रिनाव थांनोसै लोगोफोर दिनै नोंथांमोन लाना फैदों बहुत इम्पर्टेन्ट आरो कारेन्ट इश्यूसनि सायाव मोनसे भिडिअ गोबां आंनि नायगिरिफोरानो आंखौ खावलायबाय थादों आरो डिमान्ड खालामबाय थादों इजराइल आरो पेलेस्टाइननि दावहानि सायाव भिडिअ बानायनो थाखाय सो पेलेस्टाइन आरो इजराइलनि दावहानि सोमोन्दै गोबाङानो मिथिगौ आरो खायसेया गोनो गोथो दङ आरो खायसेया बुजि मोनाखै सो जायफोरा गोसो बेनि सायाव डिटेल्स नलेज लानो थाखाय जायफोरा गोनो गोथो दङ बिथांमोनाबो नायजागोन आरो जायफोरा बुजि मोनाखै इजराइल आरो पेलेस्टाइननि सोमोन्दै दावहा मानो जादों बेखौ एकदम डिटेल्स आंनि भिडिअ नायनानै बुजिना मोनगोन कुनु डाउट दिनैनिफ्राय थानाय नंलिया सोरनिबा डाउट दङब्लाबो मानो होनबा आं डिटेल्स इन्स एन्ड आउट बुजायनो नाजागोन उइथ माने डायग्राम मेप ओके सो नोंथांमोना जुदि बेनि सोमोन्दै मिथिनो लुगैयोब्ला आंनि भिडिअखौ नायब्लानो जाबाय भिडिअ एसे गोलाव जानोबो हागौ मानो होनबा डिटेल्स आं होनो नाजागोन आरो बेयो बहुत इम्पर्टेन्ट कम्पिटिटिभ आनजाद लिरग्रा केन्डिडेटफोरनि थाखाय बहुत इम्पर्टेन्ट कारेन्ट एफेयार्सनि थाखाय सो जोङो गिबियावनो नायग्रोनि इजराइल आरो पेलेस्टाइना मुलुगनि बबे जायगायाव दङ जों बेखौ नायग्रोनि सो जोङो थांनोसै मेपआव वर्ल्डनि मेपआव नैबे जाबाय अनलाइन आं मेप नायदों नैबे जाबाय मुलुगनिनो मेपआव नायोबा नैबे जोंनि भारत नैबे जोंनि इन्डिया आं एसे जुम इन खालामनानै नैबे जाबाय जोंनि इन्डिया नै बे जोंनि इन्डिया दाना जों इन्डियानिफ्राय थांनोसै जोङो इजराइल आरो पेलेस्टाइनाव जों थांनोसै नै ओरै थांबाय जोङो पाकिस्तान आफगानिस्तान इराक तुर्किस्तान ओरै थांबाय सौदि आरब इराक सिरिया तुर्की आरो इजिप्ट बेनि गेजेरावनो दङ नैबे जाबाय लैथो मेडिटेरेनियान सी जोङो बेनि गेजेराव जुम खालामोबा नुगोन नै इजराइल बे जाबाय इजराइल ओमफ्राय इजराइलनि सिङावनो मोननै फिसा फिसा जायगा दङ जेरैबायदि नैबेखिनि गासैबो गिदिर ओनसोला इजराइल दा बे इजराइलनि सिङावनो फिसा मोननैखौनो दङ बेखौ नुदोंना नै डट बेखिनिया जाबाय वेस्ट बेंक माने इजराइलनिनो सिङाव थानाय पेलेस्टाइननि मोनसे बाहागो वेस्ट बेंक आरो बे इजराइलनि सिङावनो नैबे लैथो जिङाव नांजाबनाय मोनसे हादर दंबावो मोनसे रिजन बे जाबाय गाजा स्ट्रिप बेयो जाबाय पेलेस्टाइननि बाहागो सो नैबे वेस्ट बेंक आरो नैबे गाजा स्ट्रिप बे मोननैजों लोगो नांनानै पेलेस्टाइन आरो गासैबो नैबे गिदिर ओनसोला बे जाबाय इजराइल आरो दावहाया जादों बबेयाव नैबे वेस्ट बेंकनिफ्राय जायाखै नैबे फिसा माने लैथोजों नांजाबनाय बे गाजा स्ट्रिपनिफ्राय जादों बे गाजा स्ट्रिपआव मोनसे एक्सट्रिमिस्ट ग्रुप दङ एक्सट्रिमिस्ट ग्रुप होनना बुंदों सोरबाया आरो सोरबा मिलिटेन्ट ग्रुपबो होननानै बुंदों बेयाव दङ बे गाजा स्ट्रिपखौ माने सालायो सासन खालामो आरो बेयो नैबे पेलेस्टाइननिनो बाहागो सो बे जाबाय हामास होननाय मोनसे हानजा मोनसे पार्टी सो बे पार्टीजों आरो नैबे इजराइलजों जादों आरोखि दा जोङो मिथिबाय लकेसनखौ इजराइल आरो पेलेस्टाइना जोंनि इन्डियानिफ्राय बबे गोजानाव दङ आरो बबे खोन्दोआव दङ बबे लकेसनाव दं जों बेखौ बुजिबाय दाना जोङो थांसै डिटेल्स बाथ्रा मानो जादों बबेयाव जादों मारै जादों बेनि डिटेल्स बाथ्राखौ जों सावरायनोसै ओके जों दाना एक नाम्बार पइन्टखौ जों मिथिबाय लकेसन अफ द कान्ट्रिज इन द मेप जोङो मेपआव मिथिबाय इजराइल आरो पेलेस्टाइना बबे लकेसनाव दङ जों दाना थांनोसै इन्ट्रडक्सन अफ द कान्ट्रिज बे मोननै कान्ट्रिजनि सोमोन्दै जों एसे बुजिनो नाजाग्रोनि गिबियाव इजराइल जों नै मेपआवबो नुगोन नै मोजाङै नुगोन इजराइला जाबाय नैखिनि गासैबो ओनसोला आं एसे मेपखौ फिसा खालामनानै होनि इजराइला जाबाय नै गासैबो नैखिनियानो इजराइल नैबेनिफ्राय एसे दंबावो एसे बेखिनि गासै नै एसे अरेन्ज एबा गोमोब्रोम कालारा गासैबो बियो इजराइल बे इजराइलाव बांसिन माने पपुलेसन दङ इहुदी मानसिफ्रा बेयो बांसिन माने इहुदी मानसिफोरनि डमिनेन्ट कान्ट्रि बियो इजराइला ओके
ओमफ्राय बे इजराइला नैबेखिनिया जाबाय वेस्टार्न घाट माने पेलेस्टाइन आरो नैबे गाजा स्ट्रिप बे मोननैबो लोगो नांनानै पेलेस्टाइन स' बे वेस्टार्न बेंक आरो पेलेस्टाइन मोननैबो माने बे इजराइलनि सासननि सिं बा इजराइलनि कन्ट्रलावनो दङ आरोखि अके दा जों नायनोसै पेलेस्टाइना जाबाय मुस्लिम डमिनेन्ट कान्ट्रि बे जितु पेलेस्टाइननि वेस्टार्न घाट आरो गाजा स्ट्रिप बेयाव बे मोननैयाव बांसिन मुस्लिम पपुलेसन दङ माने मुस्लिम डमिनेन्ट कान्ट्रि बियो ओमफ्राय नैबे बे गोमोआ जाबाय इजराइल आरो बेयाव माने इहुदिफोरनि सासन सोलियो माने जिउ डमिनेन्ट कान्ट्रि बे इजराइला ओके थांनोसै नेक्स्टआव बोथ द कान्ट्रिज हेज कमन हलि प्लेस मोननैबो इजराइल आरो पेलेस्टाइन मोननैबो मोनसे कमन जायगा दङ बे कमन जायगाया जाबाय मा जेरुसालेमखौ जुदि आं एसे गुबुन मेपाव देखायनि नैबे जाबाय जेरुसालेम थाबना नुगोन नैबे नायबा नैबे जाबाय नैबेखिनि जायगाया जाबाय जेरुसालेम बे जेरुसालेमाव बिराद गिदिर मन्दिर दङ जिउ इहुदिफोरनिबो नैबे जाबाय निया माउन्ट टेम्पल होनना बुङो बे माउन्ट टेम्पला जाबाय इहुदिफोरनि बिराद गोथार जायगा इम्पर्टेन्ट जायगा ओमफ्राय नैबे खोन्दोखौ नुदों बे जाबाय मा मुस्लिमफोरनि माने पेलेस्टाइनफोरनि गोथार जायगा बे जे मा आल आस्का मस्क मस्जिद बे बिराद गोथार जायगा मोनथाम बयनिख्रुइबो गोनांथारसिन जायगानि मादाव नैबे मोनसे मुस्लिमफोरनि नैबे स' बे जाबाय बेखायनो नैबेखिनि जायगाया थारमाने इहुदिफोरनिबो आरो मुस्लिमफोरनिबो बिराद इम्पर्टेन्ट जायगा आरो सेन्ट्रेल पइन्टआ दावहानि बेनो आरोखि बे कमन जायगायाव मुस्लिमफोराबो सिबिनो फैयो इम्पर्टेन्ट जायगा आरो इहुदिफोराबो सिबियो इम्पर्टेन्ट जायगा मोननैबो हादोरनि इम्पर्टेन्ट जायगा माने कमन जायगा हलि प्लेस आरो आसोल जाहोना दावहानि बेबो आरोखि स' बेखिनिखौ बुजिबाय नोंथांमोना दाना जेरुसालेम होनना जों मोन्दोंमोन प्रनाउन्सिएसनखौ नाथाय जेरुसालेमबो बुङोबो जानो हानाय खिन्थु जेरुसालेम होनना जों दा प्रनाउन्स खालामगोन बेखौ जेरुसालेमनि केपिटेला जाबाय जेरुसालेमा इजराइलनि केपिटेल माने बियो इजराइलफोरनि दखलावनो बांसिन दं आरोखि दा जों थांनोसै पेलेस्टाइन अलसो वान्स जेरुसालेम पेलेस्टिनियानफ्राबो जेरुसालेमखौ लुबैयो बेनिफ्राय बे इहुदिफ्राबो जेरुसालेमखौथ' कन्ट्रलावनो खालामना लाखादों बेबायदि दा जेरुसालेम होननाय आं दा बुंखाबाय मोनथाम इम्पर्टेन्ट प्लेस दङ बेयाव आं मोननै बाथ्रा बुंदोंमोन मोनथाम इम्पर्टेन्ट धोरोमारिफोरनि बे इम्पर्टेन्ट जायगा आरोखि जेरुसालेमा जिविसफोरनि थाखाय बे बिराद इम्पर्टेन्ट मानो होनबा बेयाव टेम्पल माउन्टआ दङ इहुदिफोरनि बिराद इम्पर्टेन्ट जायगा मानो बेयाव बिसोरनि इम्पर्टेन्ट टेम्पल माउन्ट टेम्पला दङ मुस्लिमफोरनि थाखाय बे जेरुसालेमा इम्पर्टेन्ट मानो होनबा आल आस्का मस्का दङ बे जेरुसालेमाव बेनिफ्राय बे ख्रिस्टानफोरनिबो इम्पर्टेन्ट जायगा मानो बे ख्रिस्टानाव माने जिसु ख्रिस्ट'खौ बेयावनो माने फोथैनाय जादोंमोन क्रुसाव दोथाबनानै आरो बेयावनो माने गोदान जिउबो मोनफिनदोंमोन जेरुसालेमावनो जेसासा स' बेनिखायनो बेयो मोनथाम धोरोमारि सुबुंफोरनि थाखाय कमन प्लेस आरो बिराद इम्पर्टेन्ट प्लेस बे जाबाय जिविस इहुदि मानसिफोरनि थाखाय मुस्लिम मानसिफोरनि थाखाय आरो ख्रिस्टान मानसिफोरनि थाखाय बे जेरुसालेमा बहुत इम्पर्टेन्ट प्लेस मोनथाम धोरोमारि सुबुंफोरनि थाखाय बहुत इम्पर्टेन्ट जायगा थांनोसै नेक्स्टआव बे वेस्ट बेंक नैबे वेस्ट बेंक आं इखौ लांबाय थानोसै नैबे वेस्ट बेंकआव बांसिन मानसिफोर दङ बेसेबां माने गासै पपुलेसन दङ बेयाव अराउन्ड 30 लाख मानसिफोर दङ बे वेस्ट बेंकआव आरोखि आरो बियो बेसेबां माने आखायाव दङ माने बिनि सासनाव दङ बियो पेलेस्टाइनफोरनि आरो बे गासैबो एन्टायार सासनानो जेनेबा इजराइलि सासनाव दङ अकुपेसनाव दङ खिन्थु बेखिनियाव माने पेलेस्टाइनफोरा गावनो सासन खालामो आरोखि इजराइलनि आन्डाराव ओके दा जों थांनोसै इजराइलफोरा जाबाय बिराद एक्सपार्ट आरो एडभान्स बिसोरो जिखिजाया फिल्डआव साइन्सआनो जा मेथामेटिक्सआनो जा बा जिखिजाया टेक्न'लजियानो जा जिखिजाया हेल्थआवनो जा जिखिजाया बिथिङाव बे इजराइलिसफ्रा बिराद एक्सपार्ट आरो एडभान्स ओमफ्राय गाजा स्ट्रिप बे गाजा स्ट्रिप बे गाजा स्ट्रिप नैबे फिसा लैथो जिङाव नांथाबना थानाय बे गाजा स्ट्रिपआबो माने बे इजराइलफोरनि सासनावनो दङ माने एन्टायार बुंनो थाङोबा नैबे वेस्टार्न बेंक आरो गाजा स्ट्रिप मोननैबो पेलेस्टाइननि हादोरा मोननैबो ओनसोला बुंनो थाङोबा
माने इजराइलनि अकुपेशनावनो दं दखलावनो दं आरोखि बिसोरनि कन्ट्रलावनो दं आरोखि ओमफ्राय नैखौ खिन्थु गावखौनो पेलेस्टाइनफ्रानो सामलायगासिनो दङ नैखौबो पेलेस्टाइननि मोनसे ग्रुप हामास होननाय मोनसे ग्रुपआ पलिटिकेल पार्टी द्रायबो नङा आरो मिलिटारि पार्टी बा माने एक्सट्रिमिस्ट बा मिलिटेन्ट उग्रपन्थीद्रायबो नङा सोरबा बेखौनो उग्रपन्थी बुंदों सोरबाया एक्सट्रिमिस्ट बुंदों स' बेबायदि आरोखि बे एक्सट्रिमिस्टआनो हमना लाबाय मिलिटेन्टआ हमना लाबाय बेखौ हामास होननाय मोनसे पेलेस्टिनियान पार्टिया रुल खालामो आरोखि आरो ओभारअल बियो इजराइलनि सिङावनो दं आरोखि अकुपेशनाल कन्ट्रलावनो दं अके थांनोसै नेक्स्टआव हामासखौ जों मोनबाय ने इजराइल ग्रुप मोनसे हामास डाजन्ट वान्ट पेलेस्टाइन टु बि रुल्ड बाय इजराइल बे नैबे हामासफ्रा नैबे गाजा स्ट्रिपनि हामासफ्रा गोबां बोसोर माने इजराइलनि सिङाव थानानै आंगायनाय मोनबाय बिसोरो दाना बिसोरो बानाय जाबाय इजराइलनि सिङाव जों बेसेबां थाबाय थानो बिसोर बिराद बायो इजराइलनि सिङाव थानो खिन्थु उफाय गैया जायो नैबे वेस्ट बेंकआबो उफाय गैया इजराइलनि सिङाव थानो गोनां जायो मानो होनबा इजराइलफ्रा बहुत गोरों आरो पपुलेसना बारा स' उफाय गैया इजराइलनि सिङाव थायाबा खिन्थु उफाय गैया वेस्ट बेंकआबो आरो वेस्ट बेंकनिनो माने पेलेस्टाइननिनो मोननै बाहागो वेस्ट बेंक आरो गाजा स्ट्रिपआ माने इजराइलनि सासनावनो थानो गोनां जायो थेवबो बिसोरो सम सम एसे दाङाबाजि जाबाय थायो जोङो बेसेबां इजराइलनि सिङाव थानो होननानै एसे नांलाय खमलाय जाबाय थायो आरोखि माखासे पिस प्रसेसबो जाबाय थायो मोननैनि गेजेराव दा बेबायदि थांनोसै जों दाना नै हामासखौ खिन्थु सापर्ट खालामो हामासखौ मोनफ्रोमबो दिखाव खैफोद आफोद सापर्ट खालामो इरान दं नोंथांमोना नुगोन आं गिदिर मेपखौ देखायलायनोसै इरान नैबे मोनसे मेपखौ देखाय नोंथांमोननो नैबे नाय इराना सापर्ट खालामो एक सेकेन्ड आं गिदिर मेप दिहुननि एसे नैबे इरान नैबेखिनियाव दङ इजराइल आरो पेलेस्टाइना बे जाबाय इरान खाथि हादोरफ्रा मा दङ टार्कि दङ गाहायथिं इजिप्ट दङ एसे गोजौआव लेबानन दं नैबेथिंगालाय मेपाव नुवाखै जायखिजाया दं इराक ओमफ्राय सौदि आरब बेबायदि दं आरोखि दा जों थांनोसै नेक्स्टआव इम्पर्टेन्ट लेबानन सौदि आरबा खिन्थु एसे निउट्रेल बायदि आरोखि एसे सापर्टआव गैया सौदि आरबा हामासफोरखौ बा पेलेस्टिनियानफोरखौ एसेबां सापर्ट खालामाखै निउट्रेल बायदि अबजार्भ खालामनानै दं बिसोर खिन्थु लेबानन काटार इरानफ्रा बे माने पेलेस्टिनियाननि हामासफोरखौ सापर्ट खालामो आरोखि दा जों थांसै इम्पर्टेन्ट नाम्बार 3 पॉइंट ब्रिटिश रुल ओवर दिस एन्टायर रिजन गाजा स्ट्रिप वेस्ट बेंक इजराइल दाना थांनोसै जों नायदो थारमाने जों एकदम दाना हिस्ट्रियाव थांनोसै जों एसे आगोलनि हिस्ट्रिखौ जों बुरखांनोसै आरोखि होमबासो बुजि मोनगोन आगोल थारमाने बेखिनि गासैबो एन्टायर रिजनखौ नैबे इजराइलानो जाथों पेलेस्टाइन गाजा स्ट्रिप वेस्टार्न बेंक बे गासैखौबो इजराइल होननाय जेबो कान्ट्रि गैयामोन बेयाव बे गासैबो नैबे गोमो जारें ओनसोलखिनाखौ थारमाने ब्रिटिशफोरा सासन खालामदोंमोन मोनसे समायाव गाजा स्ट्रिप वेस्टार्न बेंक आरो गासैबो इजराइलनि गासैबो बाहागो ओनसोलखौ ब्रिटिशफोरा सासन खालामदों जेरैबायदि भारतखौ सासन खालामदोंमोन थिग बेबायदिनो बेखिनि ओनसोलखौबो पेलेस्टिनियान ओनसोलखौ थारमाने ब्रिटिशफोरा सासन खालामदोंमोन बेनिफ्राय मा जाबाय माने सेथि मुलुग दावहानि सिगां ब्रिटिशफोरा मा खालामबाय इहुदी सुबुंफोरनि हेफाजाब नागिरबाय जे सेथि मुलुग दावहायाव इहुदीफोरखौ बुंबाय जे नोंसोर जोंखौ हेफाजाब खालामनांगोन जोंनि सापर्टआव थानांगोन इहुदी मानसिफोरखौ बुंबाय मुलुगाव जेसेबां इहुदी सुबुंफोर दङ ब्रिटिशफोरा बुंबाय जे नोंसोर जोंनि सापर्टआव थानांगोन सेथि मुलुग दावहायाव अब्ला जों नोंसोरनो कान्ट्रि मोनसे बानायनानै होगोन नैबे ओनसोलाव इजराइल मुंनि बा जायखिजाया नोंसोरनो जि मुं दोनना लाया मानो नोंसोरनो मोनसे जों इन्डिपेन्डेन्ट कान्ट्रि बानायनानै होगोन जुदि नोंसोरो सेथि मुलुग दावहायाव जोंखौ सापर्ट खालामोब्ला ब्रिटिशफोरा बुंबाय आरो माने इहुदीफ्रा मोजां बुंबाय बिराद मोजां बाथ्रा बुंदों ब्रिटिशफ्रा अब्ला जों बेखौनो खालामनांगोन बिसोरो सेथि मुलुग दावहायाव ब्रिटिशफोरखौ हेफाजाब खालामबाय आरो नैबे 1922 मायथाइ आरो 1947 मायथाइयाव माने मा जाबाय इहुदी मानसिफ्रा मुलुगनि जेसेबां इहुदी मानसिफोर दङ गोरलैयैनो बिसोरो नैबे जायगायाव फैनो हमबाय मानो होनबा बेयाव कान्ट्रि बानायनानै होगोन ब्रिटिशफ्रा बेनिखायनो बे सेथि मुलुग दावहायाव ब्रिटिशफोरखौ हेफाजाब होनायनि सुलाद लायै बिसोरो बे ओनसोलाव फैजोब्बाय इहुदीफ्रा मानो होनबा बेयाव कान्ट्रि बानायना होगोन ब्रिटिशफोरा इहुदीफोरनो बेनिखायनो मुलुगनि जेसेबां इहुदी मानसिफोर दङ बहुत मानसिफ्रानो चान्स मोनबानो बेखिनि जायगायाव फैनाय जाबाय
आरो फैयै मा जाबाय आरो गुबुन फारसेथिं मानिया गुबुन फारसेथिं इहुदिफोरखौ रासियाव गोबां बुथारनाय जादोंमोन गोबां बुथारदोंमोन इहुदिफोरखौ थ' बेनिखायनो बियो बुथार जानानै जाय सानैसो बुथार जायाखै बोरैबा कायदाखौ कल खालामनानै जार्मानफोरनो माने रासियाफोरनिफ्राय फैनानै बे जायगायाव थाफायदोंमोन पेलेस्टाइनाव हिटलाराबो जार्मान इहुदिफोरखौ बिराद बुथारबाय ना फिसा बुथारबाय बायदि फ्र बुथारबाय आरो बेयावनो जाय सानैसो माने बुथार जायाखै बोरैबा कायदाखौ कल खालामनानै बे माने पेलेस्टाइन जायगायाव खारबोजोब्बाय जार्मानफोरनिफ्राय रासियाफोरनिफ्राय बेबायदि फैयै मा जाबाय इन्टारेस्टिं काहानिया बेखिनि जायगायाव इहुदिफ्रा बिराद दामोल जाफैबाय पेलेस्टाइन जायखिनाखौ पेलेस्टाइन एक्चुअली बियो पेलेस्टाइनमोन आरोखि बेखिना बे पेलेस्टाइनाव इहुदिफ्रा मुलुगनिफ्राय फैयै खैफोद जाबानो बेयावसो खारबोयो बा ओरैनोबाबो बेयाव खारबोयो खारबो इहुदिफ्रा बिराद बुरजा जाफैबाय मुस्लिमफोरासो बेयाव माइनरिटि जाबाय आरो इहुदिफोरासो बेयाव मेजरिटि जानो हमबाय आरोखि बेनिफ्राय इजराइल पेलेस्टाइननि गेजेराव दावहा जाग्रा जाबाय मानो होनबा बेयाव माने बे पेलेस्टाइन अरिजिनेलि पेलेस्टाइननिसोमोन इहुदिफ्रा साफा फैयै बिराद बुरजा जाफैबाय ओंखायनो बेयाव जेरैबायदि जोंनि आसामाव बांलादेशफ्रा फैयै बिराद बुरजा जाफैबायमोन थिग बेबायदिनो बेयावबो इहुदिफ्रा बेखिनि ओनसोलाव इहुदिफ्रा फैनो बिराद बुरजा जाफैबाय इहुदिफ्रासो मेजरिटि जाबाय आरो बेनि थागिबि माने पेलेस्टाइनियानफोरासो माइनरिटि जाबाय आरोखि उनाव दावहा जाबाय थाग्रा जाबाय बिराद दावहा जाबाय थाबाय जोंसो हादर दानि बेयाव इजराइलिसफ्रा बुङो जों बेयाव हादर दानि जोंनि पपुलेसना बारा आरो पेलेस्टाइनियानफ्रा बुङो जोंनिसो हादर बियो जोंनो बेखौ नांगौ बेबायदि बिराद दावहा जाबाय थानाय जाबाय इजराइलिस आरो पेलेस्टाइनियानफोरनि गेजेराव अब्ला ब्रिटिशआ आखाइ थिखांबाय जों हानाय नंलिया बेयाव थानो बिराद दावहा जाबाय थाबाय जों एख' सलुसन खालामना होनो हानाय नंलिया ब्रिटिशफोरा गावसोरनि प्रमिसखौबो फुलफिल खालामना होनो हादिया बिसोरो खारलांबाय आरोखि बे जायगानिफ्राय जेबायदि भारतनिफ्राय खारलांबाय थिग बेबायदिनो बिसोर मोनसे समायाव गावजों गावनो बिराद दावहा जाबाय थाबाय इहुदिफ्राबो फैबाय पेलेस्टाइनियानफ्राबो थाबाय बिराद दावहा जाबाय थानायाव अयथासाराव बिसोरो आरो बहुत माबा माबि जाहोननि थाखाय बिसोरो बेबायदि बेयाव थानो हायैनि बाध्य जानानै ब्रिटिशफ्रा गावसोरनि न'आव इउरपआव खारलांफिनबाय दाना इउएनआव फैबाय इउनाइटेड नेसना हाबसनबाय इन्टारभेनसन खालामनानै मा जाखो दाना नायदो इन्टारेस्टिं घटनाया नै फर मुस्लिम एन्ड मा जाबाय ओमफ्राय जै इउएनआव फैबाय बे दाङाबाजियाव हाबसोमबाय बिसोरो मोनसे पार्टिशन प्लेन लानानै फैबाय सिंखावनायनि मोनसे बिथांखि लानानै फैबाय बिथांखिया जाबायबा बेखिनि जायगाखौ इहुदी आरो मुस्लिमफोरनि गेजेराव राननानै होनाय जासिगोन जेरैबायदि माने ब्रिटिशफ्रा जोंनिबो मुस्लिम आरो पाकिस्तान आरो हिन्दुस्तान राननानै होदोंमोन थिग बेबायदिनो बेखिनि जायगाखौ नायनानै माने मुस्लिमफोरजों आरो इहुदिफोरजों मोननैबो हारिनो राननानै होनाय जासिगोन आरोखि बेबायदि मोनसे बिथांखि लानानै फैबाय इउएनअआ ओमफ्राय खिन्थु मोनसे ओरैबायदि बिसोरनि प्लेनाव बिसोरो लिरबाय रानना होगोन खिन्थु जेरुसालेमा नैबेखिनियाव दं आरोखि हमना ला मेपआव नैखिनियाव दं आं मेपआव देखायनि नैबे मेप जायोबा जुदि मेप जेरुसालेमा जेनेबा दं नैबेखिनियाव नायदो एकदम बर्डाराव दं आरोखि नै मोजाङै बुजि मोनगोन नायदो नैबे जाबाय पेलेस्टाइन नैबे पेलेस्टाइन जाहैबाय बे पेलेस्टाइन नैबे गोमो जारें अरेन्ज कालार बे जाबाय इजराइल थिग इजराइल आरो नै पेलेस्टाइननि नै बर्डाराव नैबेखिना जेरुसालेम आरोखि जेरुसालेम स' बे जेरुसालेमा जाबाय पेलेस्टाइन आरो इजराइलनि बर्डार एरिया बे बर्डार एरियायाव दङ जेरुसालेम स' बे जेरुसालेमा जाबाय कमन जायगा इजराइलफोरनि थाखायबो इम्पर्टेन्ट आरो पेलेस्टिनियानफोरनि थाखायबो इम्पर्टेन्ट मानो होनबा बेयो बिराद इम्पर्टेन्ट धोरोम प्लेस रिलिजियास प्लेस जेराव माने इजराइलफोरनि माउन्ट टेम्पल दङ आरो मुस्लिमफोरनि माने पेलेस्टिनियानफोरनि मा दङ आल आस्का मस्क दङ मस्जिद दङ स' बे जाबाय जेरुसालेम दाना बे जेरुसालेमखौ खिन्थु मा जाबाय जों नोंसोरनो रानना होगोन खिन्थु बे जेरुसालेमखौ नोंसोरो मोननैबो बाहायनो हागोन सानैनिबो कमन प्लेस जागोन खिन्थु बेखौ जों कन्ट्रल खालामगोन होननानै इउएनअआ गावसोरनि पार्टिशन प्लेनाव लिरनानै लाबोबाय बे नोंसोरनिबो नङा जोंनि माने पेलेस्टिनियाननिबो नङा इजराइलनिबो नङा बेखौ कन्ट्रल खालामगोन इउएनअआ रावबो कन्ट्रल खालामनो मोना बेखौ नोंसोर मोननैबो कान्ट्रिया
नोंसोर मोननैबो कान्ट्रि खालामना होबाय जों नंगो किन्तु बे जेरुसालेम बिराद माने कन्ट्रोभार्सियेल प्लेसखौ नोंसोरो सालायनो मोना कन्ट्रल खालामनो मोना बेखौ इउएनअ आसो कन्ट्रल खालामगोन होननानै बिसोरनि पार्टिशन प्लेनाव बिसोर लानानै फैबाय आरो इहुदिफोरा एक्सेप्ट खालामबाय अके जागोन मा टेनसन दङ टेनसन गैया जोङो माने बेखिनियाव बिराद मुस्लिम जायगासो बुंनो थाङोबा नैबे नाय बिराद इन्टारेस्टिं घटना नैबे गासैबो नैबे माने इजिप्ट सिरिया इराक इरान गासैबो तुर्की इस्तानबुल बेखिनि गासैबो बिराद मुस्लिम कान्ट्रिफोरनि गेजेराव बे इजराइलाल'सो थारमाने इहुदिफोरनि आरोखि इहुदि डमिनेन्ट कान्ट्रि आरोखि बियो ओंखायनो बियो बिराद माने क्रिटिकेल जायगायाव दङ आरोखि इजराइलफोरा आरो बेनिखायनो बिसोर बिराद साबधान आरो बिराद गियो आरो बिसोरखौ हायाव बिसोर बिराद एडभान्स टेक्न'लजियानो जा जेखिजाया बिथिङाव बिसोर एडभान्स बेनिखायनो बिसोरो एसेबां मुस्लिम कान्ट्रिनि गेजेराव थांनानै दं आरोखि गावसोरनि आइडेन्टिटिखौ लाखिनानै दाना ओमफ्राय बिसोरो जाबाय अके जागोन होनबा बे इउएनअनि बिथांखि पार्टिशन बिथांखि बिसोरो एक्सेप्ट खालामबाय किन्तु पेलेस्टाइनफोरा मुस्लिमफोरा बेखौ एक्सेप्ट खालामासै जानाय नङा बे जोंनिनो ओनसोल जोङो बेखौ कन्ट्रल खालामनो मोननांगौ जेरुसालेम जोंनिनो ओनसोल जोंनिनो टेम्पल दं बेयाव मस्क दं जोंनिनो बे जोंनिनोखा किन्तु माने जिउइसफोरा एक्सेप्ट खालामबाय किन्तु मुस्लिम माने पेलेस्टिनियानफोरा बेखौ एक्सेप्ट खालामासै रिजेक्ट खालामबाय किन्तु 1948 आव थेवब्लाबो माने स्टेटआ क्रिएट जाथारबाय आरोखि कान्ट्रिया स' 1948 आव माने इजराइल क्रिएट जाबाय ओमफ्राय एक्सट्रा जाबाय पेलेस्टाइना एक्सट्रा जाबाय ओमफ्राय इजराइला एक्सट्रा जाबाय आरोखि माने इजराइला मोनसे कान्ट्रि हिसाबै दाजाबाय आरोखि 1948 आव ओमफ्राय मुस्लिमफोरा बिराद रागा जोंबाय आरे मा जागोन जोंनि हादोरावनो माने इहुदिफ्रा फैनानै जोंनियावनो माने कान्ट्रि आरो जोंखौ अत्याचार खालामगोन मा खौरां जाखो बियो बिसोरो जानला माला जेरै सुबिदा मोनो ओरैबायदि मुस्लिमफोरा इहुदिफोरनि सायाव एटाक खालामनो हमग्रा जाबाय जेराव चान्स मोनो बेयावनो ओमफ्राय इजराइलिस अकुपाइड जेरुसालेम उइथ मेनि आदार बेबायदि बिराद फिसा दावहा जाबाय थानायाव किन्तु दावहा जाबाबो मुस्लिमफ्रा बे पेलेस्टिनियानफ्रा इजराइलफोरजों हायाखैमोन आरोखि खेबफ्रोमबो दावहायाव फिसायानो जा गिदिरानो जा बे माने इजराइलफ्रा देरहादोंमोन आरो थिग बेबायदिनो बिसोर जेरुसालेमखौ दखल खालामदोंमोन आरो जेरुसालेमजों लोगोसे माखासे ओनसोलफोरखौबो बे फिसा नैफोरथिं नुगोन आरोखि नैफोर गासैबो माने पेलेस्टाइनियाननिमोन आरोखि किन्तु बिसोरो फिसा दखल खालामजोब्बाय दा फिसा लिटिलथ' जानानै दं आरोखि पेलेस्टाइना थिग मानो होनबा बिसोर बिराद एडभान्स एक्सपार्ट गोरों धोनि आरोखि इजराइलफ्रा बेनिखायनो बिसोरो बेबायदि फिसा दावहाफोराव बिसोरखौ फेजेनै जेरुसालेमखौबो लाबाय नैबे ओनसोलखौ नैबे जेरुसालेमखौबो लाबाय आरो बेबायदिनो गोबां माखासे ओनसोलफोरखौ बिसोरो इजराइलफोरा लाजोब्बाय आरोखि गावसोरनि दखलाव स' भेरि इन्टारेस्टिं दाना इजराइलिसखौ बुंदों आदार डिफिट लेफ्ट ओमफ्राय बेबायदि एन्ड दिस डिफिट लेफ्ट एन इनडिलिबल मार्क टु द पेलेस्टाइन्स बेबायदि बिराद फेजेन जानानै जेरुसालेमखौ सेख'जानानै इसिबां गिदिर रायजोखौ सेखानानै गावसोरनियासो फिसा जानाय बे घटना बे जाथाय दुखु नांनाय जाथाय गोरबोआव हाबनानै थाबाय पेलेस्टिनियानफोरनियाव रोहो अर जोंनानै थाबाय बिखायाव पेलेस्टिनियानफोरनि इसिबां गिदिर कान्ट्रि जोंनि बेखौ सेनानो आसोल माने धोरोम जायगाखौबो माने जेरुसालेमखौ लाना थांबाय आरो माखासे जायगाफोरखौ लाना थांजोब्बाय जोंनि कान्ट्रियावनो जोंखौनो फेजेननानै जोंखौनो गादबनानै जोंखौनो फिसा खालामनानै दोनबाय बे ओरैबायदि दुखुनि घटनाया साफ्रोमबो पेलेस्टिनियाननि गोरबोआव हाबनानै थाबाय आरो बिसोर मालाबा बावगारनाया बेबायदिनो जेब्लानो सुबिदा मोनो अब्लानो बिसोर खर' दैखांनो नाजायो आरोखि बे पेलेस्टिनियानफोरा आरो सम फिसा दावहा बानायबाय थायो नाथाय इजराइलफोरजों बिसोरो फेर फाथिनो हाया आरोखि जियानो जा इजराइल एन्ड पेलेस्टाइन डिमान्ड मा बिसरायबाय थायो बिसोरो इजराइल वान्स अल टेरिटरि टु बि देयर कान्ट्रि बे गासैबो ओनसोलखौ बे वेस्टार्न बेंक गाजा स्ट्रिप गासैखौबो बिसोर पेलेस्टाइनफ्रा इजराइलफ्रा लुगैयो आरोखि कन्ट्रल खालामनो जोंनिनो कान्ट्रि जाजोबनांगौ बे मानि मा वेस्टार्न बेंक बिलाय मानि मा गाजा स्ट्रिप बिलाय जोंनिनो फायजोबनांगौ गासैबो इजराइल जाजोबनांगौ बियो ओरैबायदि आरोखि जिविसफ्रा बे वेस्टार्न बेंक आरो गाजा स्ट्रिपखौबो लुगैजोबो आरो किन्तु नैबे भुल जादों नैबे जानांगौ मुस्लिम माने पेलेस्टिनियान्स ओमफ्राय पेलेस्टिनियान्सफोरा बिसोरथ' खर' दैखांलिया किन्तु एटलिस्ट बिसोरो पेलेस्टिनियानफ्रा मा लुबैयो मा डिमान्ड खालामो एटलिस्ट नोंसोरथ' जोंनि हादरखौ जायै जाख्ल'जोब्बाय जोंनो फिसाल' थाबाय माने वेस्ट बेंक आरो गाजा स्ट्रिपल'सो दोङो जों जेराव दङ बेयावनो जोंखौ मोजाङै थानो हो जोंनि आइडेन्टिटिखौ रैखा खालामनानै लाखिनो हो सान्थिबाबो जोंखौ बेयावनो थानो हो जोंखौ कुनु आरो डिस्टार्ब होनो नांलिया
माने पेलेस्टिनियानफोरा बेखौ लुबैयो आरोखि दाबो अयथासार खालामबाय थायो इजराइलफोरा नै बाउन्डारिफोराव माबा माबिफोराव अयथासार खालामबाय थायो दा खिन्थु पेलेस्टिनियानफोरा लुबैयो मा जोंखौ एटलिस्ट बेखिनि जायगायावनो थानो हो जोंनि आइडेन्टिटिखौ लाखिनो हो जोंखौ बेखिनि जायगायावनो आलो गोजोन जोंखौ रायजो जानो हो बेखिनि जायगायावनो बे वेस्टार्न बेंक आरो गाजा स्ट्रिपआव बिसोर बेखौ लुबैयो आरोखि दाना कारेन्ट इस्युस दानि गोदोर दावहा जाबाय बेयो मानो जाखो बे जाबाय बिराद अरिजिनेटिं घटनाया जाबाय नैबे 7 अक्ट'बर 2023 दाखालि बावै बारा गोबाव जायाखै हामासफोरा माने नैबे हामास दङथ' नैबे गाजा स्ट्रिपआव बे गाजा स्ट्रिप बे निला गाबनि गासैबो ओनसोलखिना पेलेस्टाइननिनो ओनसोल बियो आरो बेखिनि ओनसोलखौ हामास मोनसे ग्रुपआ रुल खालामो बिसोरो नैबे ओनसोलाव नै बाउन्डारि ओनसोलाव आं एसे जुम खालामनो जेनेबा आं बेलेग मेसाफोर खिथिनोसै नैबे ओनसोलाव नैबे गाजा स्ट्रिप नैबे ओनसोलाव बिसोरो नैबे गाजा स्ट्रिप नैबे जाबाय गाजा बे ओनसोलाव बिसोरो 7 तारिखआव 7 अक्ट'बर थांनाय 7 अक्ट'बर 2023 मायथाइयाव बिसोरो नैबे बाउन्डारि नैफोर ओनसोलाव नैफोर फिसा फिसा बे ओनसोलफोराव बे माने पेलेस्टाइननि हामास ग्रुपआ माने 5000 रकेट गावहरबाय बाराखांनानै ओरै बाराखांना दोनखाबाय थायो बिसोर बहुत प्लेन पलिसि खालामखाबाय आरोमोन बिसोरो दावहा नांनो थाखाय मानो होनबा बिसोरो बहुत माने आगोलनो बिसोरो हादोर सेख'जानानै दिखारना दंखायो माब्ला मा चान्स मोनगोन बिनि बेखौ नायखाबाय थायो बिसोरो थिग बेयो नैबे खिन्थु नैबे वेस्ट बेंकजों इजराइलजों जेबो दावहा जाथ'वाखै वेस्ट बेंकजों खिन्थु नैबेबो वेस्ट बेंकनि बे मोननैबो पेलेस्टाइननिनो बाहागो खिन्थु माने नै वेस्ट बेंकनि पेलेस्टिनियानफोरा प्रेसिडेन्टआ बुंदों आरो जे दावहाया पेलेस्टिनियानफोरजों नङा बे दावहाया माने गाजा स्ट्रिपनि मोनसे ग्रुप बे माने हामासफोरजोंसो आरोखि थेवब्लाबो नैबेनि माने वेस्ट बेंकनि प्रेसिडेन्टआ नैबेखौ इगनर खालामाखै जेनेबा एसे हामास ग्रुपखौ सापर्ट खालामदों आरोखि खिन्थु बेयो इलेक्सनाव जेननानै नैबे हामास ग्रुपजों नैबे दा जि प्रेसिडेन्ट दङ नैबे वेस्ट बेंकआव प्रेसिडेन्ट नामखौ बावगारना दं दायो लिरनाय दं आं मिथिगोन बेयो एजों एसे माने एनिमिमोन जेरैबायदि बिजेपि कंग्रेस एनिमि नङा होमबा थिग बेबायदि माने नैबे हामासजों नैबे प्रेसिडेन्टनि जि माने पार्टिनि मानसि बिसोर बेबायदि एनिमि अपोजिसन पार्टिमोन आरोखि नांलायनाय खमलायनाय खिन्थु दा जुद्धनि समायाव बियो हामासफोरखौ सापर्ट खालामखानांगोन डेफिनेटलि स' बेबायदि दाना इजराइला बेनिफ्राय जेब्ला 7 अक्ट'बराव नैबे गाजा स्ट्रिपनिफ्राय पेलेस्टिनियाननि ग्रुप हामास माने ग्रुपआ रकेट गावहरबाय 5000 रकेट गावहरबाय दैयाव आरो हाजार मानसि बुथारबाय इजराइलनि अब्ला बिसोरो माने रागा जोंबाय इजराइलिसफ्रा रागा जोंबाय आरो रागा जोंनानै नेक्स्ट दिननिफ्राय बिसोरो दावहा फोसावबाय आरोखि ओरैनो गोसोबा बिसोरो नैसोर इजराइलफ्रा नैसोरखौ हायो आरोखि बिराद बोलो गोरा हादोर बिसोरो इजराइला खिन्थु बिसोरो अननानैसो दोनबाय थायोमोन खिन्थु बिसोरो दा इजराइला माने दावहा फोसावबाय आरोखि खिन्थु बिराद सिभिलियान मानसिफोर फैदों बेयाव नों आं कमन मानसिफोर फैदों बे माने हामास मेम्बारफ्राल' थैयाखै बेयाव बिराद नों आं बायदि सिभिलियान मानसिफ्रा थैदों आरोखि थ' बेनिखायनो गोबां हादोरफ्राबो माने बेखौ अपोज खालामदों सोरबा सापर्ट होदों स' बेबायदि दा जों थांसै बेखिनि इम्पर्टेन्ट बेनि थाखायबो दावहा जादों आरोखि दाना एकदम मोनथाम इम्पर्टेन्ट दावहा लेटेस्ट दावहाया मानो जादों बे जाबाय मा आल आक्सा स्टर्म फर द फिउ इयार्स माने दाखालि बावैनि नैबे मोनसे 1 नम्बर रिजन जाहैबाय दाखालि बावै 7 अक्ट'बराव माने पेलेस्टिनियाननि गाजा स्ट्रिपनि हामास ग्रुपआ इजराइलाव रकेट गावहरनाय 1 नम्बर कारन दावहा जानायनि 2 नम्बर कारना जाबाय मा पटेन्शियेल डिल अफ सौदी आरबिया एन्ड USA इन्टारेस्टिं घटना बेखौ बुजिबोथारनांगौ आं बेखौ नैबेयाव बुजायदों नैबे जाबाय आरब एक सेकेन्ड इन्टारेस्टिं बुजिनांगोनथ' ओंखायनो आङो नैबेखिनियाव दङ पेलेस्टाइन आरो इजराइल नैबे जाबाय सौदी आरब दाना मा जाबाय USA आ इजराइलखौ सापर्ट खालामदों बेनिखायनो मा खालामबाय जाहाथे नैबे मुस्लिम कान्ट्रिफोरनि नैबे जाबाय लिडार कान्ट्रि बायदि आरो सौदी आरबा बोलोगोरासिन बे बहुत मुस्लिम कान्ट्रि दङ बेयाव नैफोरो गासिबो इजिप्ट लिबिया इराक बेफोर तुर्किस्तान सिरिया बेफोर सब माने नै गोजौथिं नैफोरथिं दङ आरो नै लेबानन बेफोर गासिबो मुस्लिम कान्ट्रिजों बे मुस्लिम कान्ट्रिफोरनि गेजेराव गोहो गोरासिन आरो लिडार कान्ट्रि होनना बुंबाय सौदी आरबा निउट्रेलमोन आरो बियो डेफिनेटलि बियो माने दावहायाव बियो इजराइलफोरजों लोगो जानाय नङामोन आरोखि बियो सौदी आरबा जिहेतु मुस्लिम कान्ट्रि बियो मुस्लिम कान्ट्रि पेलेस्टाइनफोरजोंनो लोगो जागौमोन आरो
खिन्थु इउएसए आ माबायदि खालामहरबाय माने ओरैबायदि पलिसि बानायबाय बिसोरो नै सौदि आरबखौ बिसोरो ओरैबायदि मोनसे माने अफार होबाय नैबायदि आरो दा आगोलनिफ्रायनो आरो बे आगोलनिफ्रायनो जादों आरोखि जे सौदि आरबखौ इउएसए बुंबाय जे नोंसोरो इजराइल आरो पेलेस्टाइननि गेजेराव जानाय दावहानि गेजेराव जुदि हाबसोमा जेबो बुङा अब्ला जों नोंसोरनि जायखिजाया बिपद आफदाव जों नोंसोरनि जानानै गसंथिगोन सोरबा जुदि नोंसोरनि कान्ट्रिखौ एदावना लायोबा जों नोंसोरजों साथ होगोन इउएसए बुंहरबाय सौदि आरबखौ कुनु गिनांगौ गैया खिन्थु नोंसोरो मोनसे बाथ्रा खालामनांगोन नोंसोरो बे इजराइल आरो पेलेस्टिनियाननि दावहायाव नोंसोरो हाबसोनो मोननाय नङा रावनिबो जानो मोननाय नङा आरो जोंनि जाना नोंसोरो मात मातिनांगोन इउएसए बुंबाय आरो बिसोरो इउएसए जों लोगो जानो मोननायखाय सौदि आरबा जागोन दे बेबायदि जाहैबाय आरोखि बांद्राय जायाखैबाबो बाहाय जागोन बायदि जाबाय ग्रीन सिगनेल होबाय आरोखि जागोन दे जोङो इजराइल आरो पेलेस्टाइननि दावहायाव जोङो जेबो मात मातिया खिन्थु नोंसोर जोंखौ बिपदे आपदे खहाय खालामनांगोन इउएसए खौ बुंबाय आरोखि थिग बेबायदिनो मा जाबाय कागजे कलमे जेबो एग्रिमेन्ट जाथ'वाखै आरोखि बेबायदि जास्ट बाथ्रायाल' सोलिबाय आरोखि बे बाथ्राया सोलिफुबाय थानायावनो कागजे कलमे जेबो एग्रिमेन्ट जायैयावनो जाहाथे बे एग्रिमेन्टआ बायो बेनि थाखायबो बे माने आगो बे पेलेस्टाइननि मानसिफोरा बेखौ गाज्रि मोनदों आरोखि बे सौदि आरबा बे आमेरिकाजों लोगो जानो नागिरनायखौ गाज्रि मोनदों आरोखि पेलेस्टाइनियाना गाजा स्ट्रिपआ वेस्ट बेंकआ मानो होनबा इउएसए आ इजराइलखौ सापर्ट खालामो नै मेपआव नायदो नैबे इउएसए आ नैबे इजराइलखौ सापर्ट खालामो ओमफ्राय बे मुस्लिम कान्ट्रि सौदि आरबाबो जुदि इजराइलजों लोगो जानो गोनां जायोबा आमेरिकानि थाखाय अब्ला नै गाजा स्ट्रिप एबा पेलेस्टाइननि थाखाय सोर थाहैनो रावबो थाहैनाय नङा एसेबां गिदिर कान्ट्रियानो जुदि पेलेस्टाइन मुस्लिम कान्ट्रि पेलेस्टिनियानजोंनो लोगो जायाबा मा जागोन बेनिखायनो बै इउएसए आरो सौदि आरबनि एग्रिमेन्ट खालामनो नागिरनाया जाहाथे बायो बिनि थाखायबो बे जुद्धखौ माने हामासफोरा इमिडियेट खालामदोंमोन आरोखि जाहाथे बे साक्सेसफुल जाया बिसोरनिया कागजे कलमे जाहाथे फाइनालाइज जाया आरोखि बेनिफ्राय बे समाव दा आरो 2023 आव इन्टारनेल कनफ्लिक्टबो सोलिगासिनो दंमोन बे पेलेस्टाइनाव आरोखि पलिटिकल इनस्टेबिलिटी माने कुनु माने पलिटिकल दिदोमथि गैया सोर सालायगोन सोर मागोन कुनु माने पारफेक्ट लिडार गैया पलिटिकल पार्टिफोरनि गेजेराव नांलाय खमलाय माने स्टेबिलिटी दिदोमथि गैया आरोखि पलिटिकल पार्टी आरो रुलिं पार्टिफोरनि गेजेराव आरो बेनि थाखायबो बे दावहाया माने बेबो मोनसे जाहोन होननानै बुंनो हायो आरोखि स' बेबायदि स' नोंथांमोना फारसेनिफ्राय बुजि मोनलांबाय थादों जानांगौ एसे गोलाव जादों भिडिअआ खिन्थु मानो आं डिटेल्स सावगारिनि गेजेरजों बुजायनो नाजादों नालाय स' बेबायदि आरो बेबायदि इम्पर्टेन्ट पइन्टखौ बुजिनो थाखाय नोंथांनो गोबाव सम नांखागोन नङाबा नोंथाङा ओरैनो 5 मिनिट रिल भिडिअआव नोंथाङा बेबायदि इम्पर्टेन्ट भिडिअखौ टपिकखौ नायनानै बुजि मोना दा जों थांनोसै नैबे रिएक्सन्स फ्रम आदार कान्ट्रिज अफ द वर्ल्ड बबे कान्ट्रिया बबेनि जानानै सापर्ट खालामदों पेलेस्टाइननि ना इजराइलनि इन सापर्ट अफ इजराइलखौ सापर्ट खालामदों इउएसए आ सापर्ट खालामदों इउरपियान इउनियना सापर्ट खालामदों इन्डियाफ्रा सापर्ट खालामदों खिन्थु इन्डियाया थिग डाइरेक्टलि सापर्ट खालामाखै खिन्थु बुंदों जे इजराइलखौ नोंथांमोना दावहा नां खिन्थु नोंथांमोना जाहाथे सिभिलियान मानसिफोरखौ नर्मेल बायदि मानसिफोरखौ बुथारा जाहाथे हामासनि एगेन्स्टआवल' जुद्धखौ सालायो हामासफोरखौ एटाक खालाम बुथार खिन्थु जाहाथे सिभिलियानफोरखौ बुथारा बे बुस्थुखौ इन्डिया बुंदों आरोखि इजराइलखौ बेनिफ्राय पेलेस्टिनियान सापर्टआव सोर दं कातार दङ आरब लिग दङ आरब लिगआ माने 22 मुस्लिम कान्ट्रिफोरनि मोनसे जथाय बियो बे माने कातारखौ सापर्ट होदों ओमफ्राय निउट्रेलाव दङ सौदि आरबा निउट्रेल जाहैबाय दा खिन्थु बियो डाइरेक्ट जेबो बुंनो हाया जाहैबाय खिन्थु बियो बुंनांगौमोन बियो माने पेलेस्टाइन जाना बुंनांगौमोन पेलेस्टाइन जाना बुंनांगौमोन मानो होनबा बियो मुस्लिम कान्ट्रि खिन्थु आमेरिका बेखौ फान्द जाबाय इउएसए बेखौ फान्द जाबाय जायनि कारनाव बियो गावनिनो मुस्लिम कान्ट्रि पेलेस्टाइनखौनो हेफाजाब होनो हायै बायदि जाबाय आरो बियो निउट्रेल थानो गोनां जाबाय आरो इजिबाबो निउट्रेल दं आरोखि स' नोंथांमोना बुजिनोबा जानांगौ ओरैबायदि इन्टारेस्टिं काहानि स' नोंथांमोना बुजिनोबा जानांगौ जे नोंथांमोना बुजिनोबा जानांगौ इजराइल आरो पेलेस्टाइननि गेजेराव मा कारनाव बेबायदि दावहा जागासिनो दङ आरो बबे जायगायाव इजराइल दङ बबे जायगायाव पेलेस्टाइन दङ माखो लानानै बिथांमोना दावहा जुद्ध जादों हिस्ट्रिखौ बुजिनोबा जानांगौ स' जुदि भिडिअखौ इम्पर्टेन्ट मोनदोंबा सोरबा मिथिनो लुबैनाय लोगोनो शेयार खालाम आरो लिरख'नानै ला जायफोरा कम्पिटिटिभ एग्जाम होबाय थादों इम्पर्टेन्ट बियो कारेन्ट एफेयार्सनि थाखाय स' इयुनाव बेबायदि भिडिअ लाना फैनो नाजागोन इम्पर्टेन्ट भिडिअ स' दिनैनि थाखाय बेखिनियावनो दोननोसै बाय बाय सि इउ नेक्स्ट
सो नोंथांमोना दा बुजिबाय जानांगौ थख' थख' स्क्रिनशट खालामनानै ला आरो बहियाव लिरख'नानै ला जायफ्रा आनजाद लिरबाय थायो मानो होनबा कम्पिटिटिभ एग्जाम पॉइंट अफ भिउनिफ्राय बे बिराद इम्पर्टेन्ट अके सो आरो जायफ्रा माने आनजाद लिरा बिथांमोननि थाखाय बे इम्पर्टेन्ट जास्ट गोसोआव लाखि आरो मिथिनो लुगैयो नङा होमबा बेबायदि गिदिर गिदिर जाथाय हादोरजों दावहा नांलायनाय सो बेबायदि सो नोंथाङा जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला बे भिडिअखौ सोरबा लोगोनो शेयार खालाम जाहाथे नोंथांनि लोगोआबो बा सोरबा बाय बाहागियाबो बेसेबां गिदिर मुलुगनि दावहानि सोमोन्दै बुजिनानै मोनो सो इयुननि भिडिअ आरो फिन लोगो मोननाय मिजिं बेबायदि इम्पर्टेन्ट टपिकजों लोगोसे नोंथांमोनजों फिन लोगो मोनबावगोन उनाव सो मिजिं थिनानै दिनै बेयाव दोनसै बाय बाय सि इउ नेक्स्ट